नैबे आंनि बारि थिलेबलेब जाहैबाय। जासे हायो बेहाय आबाद मावो आं। मावजेनदों दासो, सेमोन हमजेनदोंमोन देग्लाय सेकेन्ड इयार। सेमोन एसे दब्लायसेल' खालामदों, देग्लाय एसे फुवारदों। रिटायार्ड मानसि नालाय बारा गुवार आबाद खालामनो हाया, एफा एनैल' जा हायो खदाल जावनानै। देहाफ्राबो जाला, आबादालाय मावबा जानो नागिरो माथो हनै। नैबेबो आलु गायदोंमोन आं गदाय। गिबि गायनाया नैबेमोन, बे एसे साबसिन जादों। सेरब्रैल' गासै, बेखौ सेरथाम 3.5 केजिसो जागोन। नैबे एन्जर जाखोन्दा आलुमोन 0.5 केजिसो। हाफ्ले हुफ्ले गायबाबो जायो माथो। फिसा फिसा गाजा गोनांखौ हाख्लाबनानै गायबानो जायो। देग्लायसो सोलोंफेरदां बेखौबो, मानसिफोर बुंबाय थानायखाय। जादोंबो मथा मथि 0.5 केजिनि आलु बियो एन्जर जाखोन्दा। ट्रायल हिसाबै गायजेननायथ'। नै बेहाय ब्रक'लि 10 दाल गायदों, जानाय बादि नुदों, बारथ'वाखै। बान्दा कबि बेहा 20 दाल, बेबो थोबगोन नामा, सेहेराया मोजां माथो। नायनोसै। नैबे आंनि दै सारग्रा, आंना कारेन्ट जेबो गैया नालाय बारिया, बेटारिजों सारजाग्रा मोनसे मेचिन बायदों, स्प्रे खालामजायो। बिजोंनो एफा हायाबो बालाथार नालाय, दिनै सारबा गाबोन रानखावफिनो। सानफ्रामबो सारनोबो हाया, सोलाबलाङा। 1 घन्टा 1.5 घन्टा बिदिनो थाफैयो आं, टाइम पास। नैबे फुलकबि बारनायालाय बारहांबाय हनै, गिसि गिदिर देरो, फिसाबो बारहांदोंसै। बेबो 25 दालमोन, सोरबा थैबाय। नैबे हले मुलायाबो थेफा थेफिबाबो जादों। रोजाद्राय जादों नालाय, बेदरा गिदिर जायाखै। थेवबो जानो आन्था सोलियो, मानसि बुरजाबो गैया। नैबेसो आं बेसर फोदोंमोन, बेसरखौ जाजोबखांनानै फुलकबि गायफिनदां गदायनो। बारा बोलो होआखिसै, देरनाय नंला बायदिसो मोनबाय आं। थाथोंसै थेवबो। नैबे खाथियाव टमेट', बेहालाय ग्लाब जादोंलाय, फिथाइयाव देरदोंआनो। हनै सिङाव दं फिथाइफ्रा गिदिर गिदिर, मोनथ'वाखै। थुमफ्रु होननानै बिनानै लाबोदोंमोन आङो, फांसेयाल' थुमफ्रु जाबाय मुथासेयाव, माखासे गोलावसो फिथाइयानो। नायनोसै थेवबो, अर्गेनिक हासारजों गायनाय टमेट'। नैबे गुसुआवसो मा जायो, ब्लाइट बेमार ना माजोंबा थैयोलायनो। थैसि मोनगासिनो आं, आलुखौजों बेखौजों। गावसिनि खोथासै। नै बेहा लाफा जग्रबसेल', थोयो माथो बेबो, एसेल'थार नै गुसु। थोआ साननानै नै बिथिं एसे फोदेरदों दाख्लै, बेबो नै हाबा हाजाबायानोसै। बेनाबो गाज्रि नङा सेहेराया, मोजां। नैबे दब्लायसे हाग्रा, एसेल' हाग्रा बादि आरो, माने दैज्लांनिमोन बेयो मान्दे। दैज्लाङाव जादों, बुखुवाखिसै। अखा मोनब्ला जाफिनगोन सानना फोसाबना होनोसै, जागोनदां। हौरै बिथिंजाय मानला लांबाय, बेखौ नेनोसै। अखा हाबा फोसाबना होनोसै आरामसे। बेलायथो आलुआ जादों। बे न' खाथिनि दाउ माथाम माब्रैसो फैयो, बिसोरनो एरला एरलि नै आलुखौनो खोख्लैजोब्बाय बिफांखौनो। खननैसो खोबायमोन आङो, सेरजों दाउआनो एरला एरलि। नैबावबो दुन्दिया फोदोंमोन, दाउआनो एरला एरलि गैला, सेहेरानो नायजाला, फोरलाब फोथाब जाजोब्बाय।
नै आंना दै सारनाय बेब'स्थाया बेबायदि नङाबा उफाय गैया। बेसेबां बाल्थिङाव रोगानो बेसेबां लुहैनो दमखलजों बाल्थिङाव जमा खालामबाय नैबे पाइपआव बै फिल्टार दं सिङाव नैबेलाय बेजों बोयो दैया। नैबे बोग्रा साक्सन पाइप जाहैबाय। नै ससे थांनानै मिथिनानै बेलायथो सोरबा सोरबा नुफेराखै खोमा बिदि मेचिनखौ बेलायनो ओरै आगसिजों साक्सन लादों आगदाजोंहाय डिलिभारि सुइस दं बेहाय चार्जिं पइन्ट सुइस मोननै गोथां आरो गोजा मटर मोननै दङ मोनफा मोनफा सालायबाय थायो माथो एसे गोजान गोजान लांजायो आरो नैबेलायनो गोजानथार बै दहाय आं सारदों होननाया बेलाय पाइपआ गोलावखा बिदिनो मेकआप खालामनांगौ जायो। हायानो बिराद रानस्राव नालाय सोरबा सोरबा नुवाखैबा नायदो नांगौ सानोबा बायनोबो हागोन। आं अनलाइनाव लादों बारा दाम नङा माथो 2000सोमोन नामाथाय गोबाव 4-5 घन्टा माबायो फुल चार्ज होबा बेलायथो नै जेरै सारनो हाबाय आखाइजों ओरै जेराव गोसो ओरै सारनो हाबाय बेलायथो मोजांथारानोलाय सिं सिंबो सारहरजायो गोजानावबो सारहरजायो। बेनो मेकआप खालामो दैनि समस्याखौ दै नङाबाथ' जाखाया हासारजों लोगोसे दै नांबाय थागौ मैगंफोरनो मानसि फिसा खांनायफोर बादिसो। फ्रेन्स बिन बियो मोनजादों बेखौबो जागासिनो थोयो माथो साननैजों खाबानो जायो। आखाइफ्रासो हामाना गायनोसो रोङा समान गायनायानो माखासे थायो माखासे थाङो जा थांदों बेनो जाहोगासिनो आरो बेबायदि नै फान्थावआबो समान गायजोबदोंमोन आङो 25 दाल ना बेसेबां फैनानै 6 दाल 7 दालसोल' दंसै बेफोर मोस्रोम जालाय मा जालाय लास्टनि हाथफ्ला ओरै सारनानै दा 6-7 दाल थांनानै दं। सेहेराया गाज्रि नङा बारथ'वाखै गेजेर गेजेर लाइ रज'नाय बिसोर हारसिं नै बेफोर फान्थाव लाइआनो मा जाख'सो जाबाय बेयावबो लाइ बेयावबो लाइ बे मोननै जोलै रेजेदलाबायनानै थानाय जेरावबो लाइ रज'दों। नैबे थिथा केरेला हारसिं रज'दोंमोन सेमोन बेनो आरो बेगर गावनानै हारसिंनो बांद्रायसो जाबाय फुख्ल' गारना दोनबाय आं फांनै फांथाम बेखौनो मानहोलाबायनोसै नै गन जिंसि थुना होदों मोनजागोनदां बोथोर गदायबाबो जोंनाथ' बोथोर गदायसो जाजोबो गासिबो। नैबेलाय मुला गुफुर होफेरामोन आं देग्लाय होनायदों सिं सिं बेदर थांखोमादों माथो हनै गिदिरथार बेदरा बिनि सेराव नैबे सामब्राम बेहाबो गावनि मथे जादों गाज्रि जायाखै हुरा जाहैयो बेखौबो। अलकबि गायदोंमोन 25 दालसो सोरबा थैदों सोरबा गिदिर जादों सोरबा फिसा सोरबा थेफाफा दरथामसोआलाय नायथावथाव देरदों नैबेलाय देरदोंआनो दरनै फुबाय आं मुला दरब्रै दिनै जाहैसैलाय। नैबे मा होनो बानलु सिब्र' भट जलखिया होनो नामा फांथाम ना फांब्रैमोन दाख्लै दैज्लाङाव सेस थैजोबो फांसे बोरैबा थादों थाइबाय थायो बेबो बेखौनो जायो हुरा नै गोमोन दङआनो
खानानै लांसैलाय सानब्रैसो नालाय आंबो फैया बारियाव दै सारनो हायाखै मानो हायाखै रानखावना थाजोब्बाय मुला फोदोंमोन मुला देसि गैयानो नस्थ' जोब